महाराज प्रदोत किशोर बाई रिंजाक कायसा कतहर लुकुथुम पान्दा अंगनानि बागै थांदोंमोन अ लुकुथुम पान्दाव जों सक्सेस खालामनायनि बागै जों जारा जे प्रस्तुति कमिटियाव चंजाग्रक जतनो सामुं खालायलायनो दङ अ सामुंसिनि जतनो जे बेरजाकनाय रक खाखुलगै सामुं थांनाय दङ फेबा आंबो प्रस्तुति कमिटिनि ngै खरकसा आनो मेडिकेल नि ngै दायित्व आफादजाक दंमोन एडिसि हापांनाय तै जों आबनो जतनो सक्सेस खालामनो बागै जों रेडि खालायलाय दङ ताइबो तिनि अर ककमा सामाका हायसे जों साइमानो 2016 IPF टी जे आगरतलाव जे आस्ताबल प्रग्राम खायनानै थांतानि गोबांमा प्रब्लेम लायखा बियार बतल बाय खिजाखा गारि गुरा सबाय जाखा बुजाखा तक जाखा अब हायं माने परे आसेक साल कलकनि परे जों आगरतला हेके आस्ताबल नखला जों अब हाय प्रग्राम खायमिनया फेबा तिनि ब्लाइखि खासरांजाक बा तब तंथकजाक तामनि बागै हिंखाय सिनि महाराज प्रदोत किशोर बिनि नेतृत्वे बिनि साहित्यक माने बिसंतै जों तिनि हायनि हाय आस्ताबल नखलाव जों प्रग्राम खायनायनि बागै हाय कम हाय लुकुथुम पान्दा खालायनायनि बागै जों आरो सुजुग मोनमाबाय बबा गाराना बनि बिसंतै पुइलाना आं बेलाय बेलायखि हामबाय रौ तामनि बागै जों लुकुथुम पान्दा खालायना नां हिंखाय जों 70-72 बोसोरमै गोबां माति प्रसारक राजनीति खालायका राजनीति खालायै मानया आंहा ककना केबनो आं कुनु राजनीतिक दल नां सिलचाया मानखा माया जतनो किसा किसा मानखा फिया आबो सिनि अ दफानि बागै जे मानमाबाय आबो जों सिनि कुनु पार्मानेन्ट सल्यूशन या अ पार्मानेन्ट सल्यूशन नानि बागै जों जत अ त्रिपुरा हास्तानि त्रिपुरा सरक थानसां नङै जों ग्रेटार त्रिपुरा लेण्ड नांसका आबनो तैसे सिनि अ लुकुथुम पान्दा अ लुकुथुम पान्दाव जों अब हायखिनो सिनि बर रकना कयना मुचो ताखु रक बुखु रक तिनिनि सिनि अ मीडिया नि बिसंतै जे खानाय दंनाय रक फायदि ताखु फायदि बुखु फायदि जों वान चक लायै खा खुलक लायै सिनि सामुंना खालायना थांलायोनो सिनि ग्रेटार त्रिपुरा लेण्ड सानमानो जों सारानानि बागै याक बारक लायोनो तामनि बागै हिंगांखाय जों जुदि अब नों आं जुदि नागालेण्ड खालायके हांखाय नों आं अबनो जुदि साक नांया खालायके हांखाय अ दफानि काहामुङै मानिया अ दफाना काहामुंनानि बागै अ दफाना सारै तिसानानि बागै जों जतनो थानसाखाय जतता मानसाक वाइसानो नरक वाइसानो सुजुगरुदि सिनि महाराज प्रदोत किशोरनि नेतृत्वे जों सामुं खालायनायनि बागै जोंनो वाइसा सुजुगरुदि महाराज प्रदोत किशोर आसेक बिनि जान दoi खारवै बेबाकनानो ब सेक्रिफाइस खालायै अ दफानि बागै सामुं खालायदोंमोन अ ताखुरक अ बुखुरक वान चक बसिदि वाइसा थानसां सिदि वाइसा ता केबें बाय सिदि नों खायाखै खायाफोना तंदि फेबा ताखुरक अ बुखुरक नों ता केबें दि नों जुदि अब हाय केबेङै दं हांखाय निनि आनि बागै अ दफानि बागै हामयांनाय खतिंनाय अबनि बागैनो अ ताखुक जं अ बुखुक जं वान चकै जों थानसां लायनानै दिखि थांलायनो ताइसिनि 12 तारिखनि जे प्रग्राम आबनो जों सारै तिसानानि बागै साक थालायोनो ताइ तामो सानाय ताखुक ताइ बुखुक जं तिनिनि जे प्रेस मिडियाबो कायसा इन्टारभिउ हायसों लायमाने अबनो बिसंतै आं कबगो जों जे प्रस्तुति नाहालाय दङ माने बेलायखि जों तंकसां तंगै आ प्रग्रामना सक्सेस खायनाय केबो फाना कायसाबोनो कुनु हामिया लामा थांया तै खालायनायनि बागैनो दिनैनि आं नरकनो कबगो जत त्रिपुरा हानि त्रिपुरा सरकनो आं अबनो कयो।